So guys, ट्रेक्टरा रेडि जाफैबायानो दा आं हालायनो होदोंमोन ना दाखालिबावै मा जालांगोननो हा जावग्राफोरा ओइ दासो इसानिखौसो लांनांगोन खोमा नागिरदिंनानै अ लांदो इजा लांदो दा हाखौ बै जायखौ लागोन जोंहा नैबे जाय हा दङ आदिबासिफोरनि गामिनि खाथियाव दा आं नोंथांमोननो बुंनानै माने दाखालिबावै आं बुंखादोंमोन ना हा खोगोन होननानै ओमफ्राय नै बेखौ दा साफा खालामनांगौ बेखौ दाखालि हाख्लायबाय बेखौबो हाख्लायबाय मानि थाखाय हाख्लायदो हा खामानि दं मा खामानि पुकुरि दखान मोजां बुंलाय मा बानायनो थाखाय हो आं पुकुरि दखान मिसल पुकुरि दखान जिखुनुजाया दा माने बेयाव दखान बानायगोन सानदों जोङो मोनसे गेलामाल दखान बानायदोनोसै न'आवनो थानानै मानि थाखाय बानायनो होनबाथाय माने आङो न'आव जेबो खामानि मावनाय जाया आरो माथो खामानि दंना आरो जेरावबो थांनायबो जाया मानायबो जाया न'आवनो थाबाय थायो आङो बेनिखायनो माने जों बेयाव आङो टाइम पास जाबाय थायोना ओरैनो न'आव बेखार जाबाय थायोना दखानखौनो होनानै जिरायना थागोन माथो खामानि दंबावो आरो ओरैनोबाबो जेरावबो थांखायानोबा बेखौ साननानै माने दा बेयाव जों दखान बहायनो सानदों आरोना दा जोंनि डिसिसन लाना दोनखादों आगोलनिफ्रायनो जों सानना दंखायोमोन दा माने थांनाय बोसोरावनो डिसेम्बर टाइमावनो हा गारनो खोथामोन खिन्थु JCBया फैदियाना दिनै JCB मोनाबाबो मानसिफोरखौ गामिनि सेंग्राफोरखौ लिंनानै ट्रेक्टरखौ लिंनानै बेयाव हा लायनो थांदों बैजाय नायदोनोसै र' मा मावनाय जायो दा गेलामाल बानायगोन सानदोंमोन फार्स्ट टाइमाव एसे फिसा बानायग्रोगोन ओमफ्राय उनाव नायदोनोसै जुदि मोजां सोलिबाथाय गेदेर बानायलांनो थाखाय स' गाइस नुखादों आरोना बेखौ थुफ्लुंनो हायाखै आङो फुरा रेडि खालामजोबना दोनबायमोन नै मेसिना खिन्थु बे फ्रेमखौ लागायनो थाखाय ड्रिल खालामग्रोनांगौ वालाव बेनिफ्राय ड्रिल खालामनो हायाखै आं खालि आं नोंथांमोननो फ्रेमावल' होबाय दाखालि बेखौबो अर्डार खालामदों बेखौबो अर्डार खालामदों जिखिजाया बिबारजों आरो बे फ्रेमफोरजों 1000 थांदों आरो बेयाव आरो ट्रेक्टराबो माबाया सफैबायनो हा लाबोनो होदोंमोन आङो र' नायनि नै बिदि नुगौमोन आरो जायखिजाया दे बुखार नै उपाय गैया दोनथ' दा मिस्ट्रि फैबासो लागायदोनोसै फ्रेमखौ मिस्ट्रि फैयाबाथाय हानाय नङा नै एसेबां मोजांनो मेचिन दंखायो ड्रिल मेचिना खिन्थु आङो रोङाखै थ' नायनो फै जा गारनांगौ बेखौ मोनसे गारि ha आंनोबो बैयाव ट्रेक्टर गंनैदो ट्रेक्टर गंनै बैयाव लांनांगौ ट्रेक्टर गंसेयावनो फुल जाबाय माथो दा आरो जोङो बोनानै फुरा प्लेन खालामनांगोन बे खामानिया नोंनि आरो आंनि सानैदो मावनोसै बेनिखायनोथ' बेखौ खोजोबगोन नामा ओरै लङाखौ खावसे हा खावसे खोजोबगोन लङाखौ होगोनथ' आरो दे र' होबाय था आइया मिन्थिखायो मा खालामगोन दाखालिबावैनो बुंना दोनखादों आङो सोंदो आरो हाय होमबाबो र' ओरैनो खामानिखौ मावग्रोनि रावनो खोथाथ'ना होननानै बुंना दोननायखाय दाबो मिन्थिया बायदि मोनगासिनो आरो सोरियो मालाय देलायलाय गानै जोमै गाननानै फैदो मालाय आलासि जानो थांनो So guys, आइया आलासि जानो थांनो नागिरदों सोरनो थांगोन हा बै सानाव मायाव खिथलिगुरियाव आलासि जानो थांनि न'आव नामा न'आथ' गैला बिमा बिफा गैला आंनि आदा दं आब' दं दिनैनि भिडिअ'आव बेयावनो लास्ट नुथ'सिगोन आरो गाबोनफोरनिफ्रायसो नुगोन नामा दा गाबोनथ' फैखाया गाबोन फैगोनब्रा गाबोन फैगोन आं जामादै बिब' बिनानाव सानैबो मोनसे गामियावनो बोरै मोनफैनाय सानैबो न'आ बेनिफ्राय खिन्थु जोंनि बेनिफ्राय 20 किल'मिटारसो गोजान जागोन ओमफ्राय सानैबो गामि मोनसेयानो गोलैफैदों दा सिगांनि खोथा हा मा गाइस बेजों गारिनि जाबायानो
Six mar. Di bawah mana nih bay? Six. Woi. Oh, mau samro na? Nazabi desa. Da गामियाव क्रिकेट गेलेगासिनो पुवालिफोर नै साफा जोंनि टीमा सिरां जोबनानै हा सानै थैखाबायना दुइ ओभाराव 3 रान 7 विकेट थांबायनो दा फैसाबो लायनांगौ आङो माबाफोरनो होनो थाखाय खामानि मावग्राफोरनो होनांगौ ना दा न'निफ्राय ओंखारबोदों र' दसे गेलेना लाग्रोन टाइम पासनो गामियाव लामा गेजेराव दसे लाखिनि र' सानखौ नायहर नोंसोर ओइ नै गोजा जाबायना दोबैलांबाय साना बेनिफ्राय आं दा दखानाव फैदों क्रिकेट गेलेनानै एसे लेट जाबायमोन दा आं दखानाव फैसा लांनि बेनिफ्राय हाजिरा बुजायदोनसै आं फैसाखौ रावबो गैया सुनसान रास्ता एसे गोजान जायो जोंनिया बै जायोना गामिया ओमफ्राय बैयाव थांनांगौ दा आङो फैसा लायनो थाखाय ओमफ्राय आं सानदों जुदि आं दखान खुलिबाथाय आंनावनो फैसा बरननाय रिसार्ज खालामनाय गासैखौबो होजोबगोन होननानै सानना दोनदों र' दा दखानखौ लुना लाग्रोदोनसै आङो माने बिराद खस्थ' जायो सोरबा फैसा सोनोबो रिसार्ज सोनोबो मानसिफोर गैया माने आजिखालि बयनावबोथ' गुगोल पे थायाना एसे बोराय बुरैफोरनाव एसे प्रब्लेम जायो दा आङो थांबाय थानि आंनो बानायजोबगोन होननानै सानदों आं दा दस्रानो लायग्रोनोसै आंनावबो फैसा गैया दा थाइसेबो लायाबाथाय उपाय गैया गोजानबाबो फैनांगौ जायो So guys, दा आं न'आव सफैबाय बेनिफ्राय नोंनि अमाया मासेल'मोन ना आरो मासे लाबोयो नैबे फाननानै मानै लागोन नों दा मासे फाननानै मानै लागोन नों देन्जार दिनै मोनाहालागै ब्लग बानायनोसै आङो ओमफ्राय रिमजिमा दसेल' जाबाय फैनो जेजे जाबाय बाय होनलाय बाय होन बाय होन Tata बाय मादैनि अमानि आदार होनाय खोनायनि आगोलाव माने बारा मोना समाव ब्लग बानायनाय जायाना दिनै बानायथारदोंसै मानोना भिडिअनि डिउरेसना जोबोर सर्ट जादों 8 मिनिटनि भिडिअ जाथारनांगोन ना होमबासो इउटुबनिफ्राय फैसा मोननाया एसे हाइ जायो नङाबा दा जानुवारिनिफ्राय इउटुबारफ्रा फैसा बुहुत खम मोनो माबायाव मोनसे भिडिअआव सिगां माने 10,000 भिउआव जेसेबांखिनि फैसा मोनोमोन ना दा जानुवारिनिफ्राय 10,000 भिउआव बेनि आधाल' मोनो ओमफ्राय फैसाखौ मा समाव अभार मोनो मिथिबायना सेप्तेम्बरनिफ्राय माने 10,000 भिउआव जेसेबांखिनि फैसा मोनोमोन ना जोङो सेप्तेम्बरनिफ्राय 10,000 भिउआव 3 गुन डाबल जाहैयो 10,000 भिउआव आरोना फैसा मोननाया ओमफ्राय आरो दा साननैसो थानानै जानुवारि फेब्रुवारि एप्रिलनिफ्राय एसे बांगोन फैसाया ओमफ्राय आरो सेप्तेम्बरसोनिफ्राय हाइ जाबावगोन आरो दा खिन्थु दा जानुवारि फेब्रुवारि मार्च बेफोरो बुहुत डाउन जायो आं बुंनानै होबाय जायफोरबा गोदान ना ओमफ्राय आरो जायफोरबा गोदान चेनेल इउटुबाव गोदान ना बिसोरथ' आरो फैसा मोननाया जोबोर खम जायफोरबा पुरना चेनेल बिसोरो माने 10,000 भिउआव जेसेबांखिनि फैसा मोनो गोदान चेनेलफोरा 10,000 भिउआव बेनि डाबल कम मोनो आरो बेफोरबायदि आरोना ओमफ्राय जेसेबांनो पुरना चेनेल जागोन एसेबांनो कम भिउआवनो फैसा इनकामा एसे हाइ जागोन खिन्थु गोदान नोङो स्टार्टिं दासो साननैसोल' जादों नोंना फैसा इनकाम जानाया इउटुबाव माने गोदान आरोना इउटुबाव फैसा मोनजेनदों बिसोरो जोबोर खम मोनो बहुत बुंबाय आङो ओमफ्राय नै अमाया नोंला माथो गोजाननिखौ फाननानै अमा लागोन नङा आरो आंनिथ' नङा नोंनिसो नोंसो मिन्थियो नों खंबाल आं दे आं सोंना दोनसै मा लागोन नोङो बेखौ फाननानै स्कुटि लानांगौ नोंनि मासेथ' स्कुटि मोननाय नङाथ' ओमफ्राय मतलबानो खालि आंनिफ्राय फैसा बरननायल' गावनि फैसा जमायनायावबो आंनि फैसाफोरखौ साफा जमायजोबो दाखालि जेसेबांखिनि आग्लायना फैदों गावसो सोजोबना लादों माबायाव थिंख्लि दंना फैसा थिंख्लि स्कुटि लानांगौ आं जमायनानै आयौ दाङा फै बेनिफ्राय आङो नै जोंहानि माबायाव लाइट लागायना दोनदों आं ओरैजाय फ्रन्ट साइडआव लामानिफ्राय नायहरबाथाय दा मबाइलाव बारा नुवाखै खिन्थु बिराद कालार नुयो रियेलाव आरोना निला ब्लु कालार आंनाव दंखायोमोन आगोलाव बेखौ लागायना दोनदों आङो ला दे मोसालाय So guys, नोंथांमोना जायबा दा बे भिडिअखौ नायगासिनो दंना आं नै बे मोनसे मबाइलाव एडिट खालामगासिनो बेनिफ्राय नोंथांमोननो बुंना दोनसै आं दा सिखारथ'ला डाइरेक्ट ओंखाम जानोसो सिखारखादोंसै आरो भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला दे बेसिमावनो दोननोसै थेंक इउ स' माच नोंथांमोना बेसिम नायनायनि थाखाय भिडिअखौ आरो सोरबाफोर जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय